खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 24 जुन 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव अर खामदों। बे गिथाव बाथाव अर खामनायजों गंसे टावारा सिलिंखार बिलिंखार जादों। आसामनि हजाइ जिल्लानि सिङाव थानाय लामदिंआव थानाय गंसे जिअ टावारनि ट्रेन्सफर्माराव गिथाव बाथाव अर खामनानै टावारनि मेसिनफोरा खामजोबनायजों लोगोसे बे जाथायाव 40 लाख रांसोनि मुवा बेसादफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। करिमगन्ज पुलिसा गोख्रों सिगांनानै 25 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 7 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय तालाब हुसेन, ताहिर आहमेद, खालिद हुसेन आरो निताइ सरकारजों लोगोसे नितु सरकार। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बरपाक सामिकुसियाव गोबां दैबाना दैजों बा दैनि दाहारजों लांखार जानानै सासे सुबुङा गोमादों। दैनि दाहारजों लांखार जानाय सुबुंनि मुङा जाबाय निकेलेस माल्ला बरुवा। लैहोर लैहोर गयारि बिथाङा गावजों जानाय जाथाय गासैबो जाथायनि सायाव खेंफोरथि होबाय। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। जे मैया जानानै थांनाय जाथायाहाय जे सिगां समनिफ्रायनो जोंबो नायबाय थायो जे जोंखौ सिनाय मोनै सुबुंफोराहाय फल' खालामनानैहाय गारिजों दानहां खालामो, एखम्बा सिगाङाव लाखिथियो। नाथाय जों बेफोरखौ जेबो सानाखै जे थैस' थांस' अरायबो बर' हारिनि थाखाय मावबाय थागोन होननानैसो जों दिनै ओंखारदों। आरो बर' सेंग्रा हिसाबैहाय जेरै जोंनि गोदोनि बिर जोहोलाव आदामोन दङ, जेरै जोंनि रन्जन दैमारि सारमोन बायदि दङ, जों बिसोरबायदि समान कन्ट्रिबिउसन होनो हायाब्लाबो एसेबाबो दानि आदामोननि जे प्रब्लेमफोरखौ सलिउसन होनो हागोन नामा साननानै जों बेखौ मावनो आखायाव लादोंमोन। नाथाय बेखौहाय सोरबा सुबुंफोरा जाय नायनो हाया, जायहा सयज' हाया आरो जायहा बर' हारिनि थाखाय मावनो गोसो गैया, जायहा पलिटिकेल पार्टिसफोरजोंल' थाफायै सोरबा रुलिं गभर्नमेन्टजों थाफायैहाय बिसोरो एसे एनै थाखा आरजिनानैहाय जोंनि बर' हारिनि कन्ट्रिबिउसनखौ बावलांनो नाजागासिनो दङ। दा बेखायनो मैया मोनाबिलि समावहाय जोङो मोनसे रेस्टुरेन्टआव थांदोंमोन। बे रेस्टुरेन्टआवहाय जोङो जाग्रा जानानैहाय 9:40 जाबायमोन। जाग्रा जानाय समावहाय जोङो जाग्रा जाखांनानै जेब्ला बिल होयो, जों जास्ट रेस्टुरेन्ट मालिकखौ खनसेल' रिकुवेस्ट खालामदों, आदा हायोबा नोंथाङा जोंनो बिल प्रभाइड खालामनांगौ। मानो होनबा दा जोंनि स्पेसियेलि क'क्राझारनि दखानफोरावहाय माने एमाउन्टफोराहाय जे प्राइसनि एमाउन्ट बिसोर बिराद हाइ जाहैबाय। दा ओंखायनो गोबां स्टुडेन्ट जोंनि क'क्राझाराव फरायफैयो। दा बिसोरनि थाखाय जों सानदोंमोन जाहाथे माखासे बिलफोरा जाहाथे रिटेन बिल जायो। जुदि कलेजनि सात्र जाफैदोंबा जाहाथे गाबोन समफोर बिसोर कलेजाव साबमिट हैनांनाय अफिसियेलि खामानिफोरनि थाखाय। दा बेखौसो जों बुजायनो थाखाय मालिकखौ बुंदोंमोन जे आदाया हायोबा सिल आरो स्लिप हरनाय बेब'स्थाखौ ला होननानैहाय। दा बेयावनो बिभिन्न खोथा ओंखारदों। जेरै दहाय जोंबो मिथिगौ जे सासे आदा इउटुबारानो थांदों, माखासे खोथाखौ सोंहैदों। आदा नों सोंहैदों, जेबो मिस्टेक जायाखै। नाथाय आं बेखौबो रिकुवेस्ट खालामगोन, आदाया आंनावबो सोंफै जे रिसेन्टलि दहाय सानावसो जोंबो नुनो मोनदों जे बै दखानावहाय सासे जाय दखानदार आदा दङ, बेनिबो स्टेटमेन्टखौ जों नुनो मोनदों। आदानि स्टेटमेन्टखौ नोंसोर खोनासं आरो मोजाङै बुजि। आं बारा गोथौयै बुंनो साना। दिनैहाय जोङो एसे एनै माने बुजिनो हानाय मडार्नाइजेसनजोंबो जाजोब्बाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।